समाजावहाय गावसोरखौनो जे सेलिब्रिटि होननानै जे खालामनो सानदों गावसोरखौहाय लाजिनो रोङै जाम्बा जाम्बि जे बिथांमोना थारैनो बेफोरबायदि जे सिनायथि होदों आरोखि गावसोरखौनो मोनसे बुस्थु होनबाय थायो दख'नाखौ मानो गानानो हाब बर' जाबाथाय दख'ना गाननानै थाबाय थानांगौ नङाब्रा अकेसनफ्रावथ' गानो ना दख'नाया जाहैबाय मोनसे इउनिफर्म मिथिबायना जोंनि हारिनि बेखौ जोङो ट्रेडिशनेल ड्रेस अबेबा फांसनफोराव गानो अबेबा सोरनिबा हाबायाव गानो अबेबा सोरनिबा प्रग्रामाव गानो दख'नायाथ' कम्फर्टेबल ड्रेस नङाना जों दख'नाखौ जेबो गाज्रि होना खिन्थु दख'नायाथ' कम्फर्टेबल ड्रेस नङाना नों जेनेबा गेन्जि गाननानै थायोबा बेसेबां फ्रि मोनो ना गावखौ गाव आरो जोंनाथ' बर'ना ट्रेडिशनेल हौवाफोरनाथ' गामसासो ना ओमफ्राय नोंसोर मानो गामसा गाना जेनेबा नोंसोरथ' बुंबाय थायोना दख'ना मानो गाना नोंसोर मानो गामसा गाननानै भिडिअ बानाया गामसा गाननानै मानो फट' होबाय थाया जेब्लाबो बबेबा थांबा नोंसोर मानो लंपेन्ट गानो रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय दा नोंथांमोन बे भिडिअखौ लानानै फैदों आङो जे नोंथांमोना थावनियाव थांनाय एसेबाबो मिथिखाबाय दा नोंथांमोन बे भिडिअ'आनो जागोन दा नैबे सानै सेंग्रा आरो सिख्ला दा बिथांमोना गावसोरखौनो बाजोन होननानै लादों दा गासिबो खोथाखौ आङो उनाव बुंगोन सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे खोथाखौ बुंगोरनि आरोखि बिथांमोना भिडिअ'नि टाइटेलाव गावसिनि बे पस्टनि टाइटेलावहाय दा 12 पास जाबा बिदिखौ दानाय आरो 12 पास जानानै थार्ड डिभिजन पास जानायफोरा बे बिदिखौ दानाय टाइटेल होनानै जे भिडिअ बानायनानै डेसक्रिपसनावहाय भिडिअ बानायना हगारो दा थारैनो नोंथांमोन आङो नैबे मोनसे जे जोंनि बर'नि ट्रेडिशनेल दख'ना नोंथांमोन बे कालचारनि आइडेन्टिटि बेयो मोनसे जोंनि सिम्बल दा बे दख'नाया जोंना जे थांनाय 2024 मायथाइनि 3 मार्चआव बे GI टेग मोनदोंमोन नङा होमबा जिअग्राफिकेल इन्डिकेसन दा बिनिनो नोंथांमोन दा 6थाया जोंना ट्रेडिशनेल जोंना प्रडाक्ट आरो 7थाया जोंना जाग्रा जाग्रा आदारफोरनि सायाव जों जाग्रानि सायाव दा जोंहा बे जिअग्राफिकेल इन्डिकेसन दा जोंहा मुं मोनबाय थारैनो नोंथांमोन जे दख'ना दा गोबां रायजो राजा बिथांमोनाबो मोनथिखायो दख'नाया मा जिनिस नङा होमबा दा दख'नाखौ लानानै जे बिथांमोना जे बाथ्रा बुंनाय आरोखि थारैनो बिथांमोना दख'नाखौ मोनसे इउनिफर्माव दोनदों नङा होमबा दा नोङो जोंनि वेस्टार्न दा जों डेभेलप खालामनांगौबा जोङो जोंनि हारिनि कालचार दा आइडेन्टिटिखौ जों डेभेलप खालामनांगौबा जों बे गावनि आइडेन्टिटि जे ट्रेडिशनेल ड्रेस दा जों बेखौसो दा वेस्टार्नावबो जों गाननानै जों मुंदांखा खालामनो हायो थारैनो गुबुन जाथिफोरखौ नायोब्ला गोबां सुबुङानो गावसिनि ट्रेडिशनेल कालचारनि सिम्बल आइडेन्टिटि बिथांमोना सारि गानो नङा होमबा गुबुन जाथिफोरा दा साउथ इण्डियायावबो जों गोबां नुनो मोनो सारि गानो बिहारिफोरा गासिबो सारि गानो दा थारैनो बिथांमोना बे दख'नाखौ गाननो मोजां मोनो मोना आंहा बेवहाय बुंनांगौ दरखार गैया जे बिथांमोना मोना बाट नैबे जोंनि हारिनि सिनायथि जे जोंनि बर' आइजोफोरनि दा ट्रेडिशनेल ड्रेस थारैनो बिथांमोना गावसिनि जाम्बा आखुखौ दिन्थिनानै लादों आरोखि जाम्बा गियान दा बिथांमोना गावसोरखौनो जाम्बानि सिनायथि होदों आरोखि जाम्बा जाम्बि बिसोरो दा ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुंफैनाय मानि थाखाय बिसोर बेबायदि दख'नाखौ बेफोरबायदि जे नेगेट खालामनानै जे बाथ्रा बुंनाय नङा होमबा गाननो लुगैया जे नोंथांमोना भिडिअ बानायनानै बुंनांगौनि दरखारबो गैया आरोखि बेफोरबायदिखौ जे ससियेल मिडियायावहाय जे बेफोरबायदि जे बर' रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जे दख'नाखौनो जोंनि दख'नाखौ असनमान बायदि खोथा बाथ्रा बुंनाय नङा होमबा दा बिथांमोना वेस्टार्न स्टाइलनि मडार्न जुगनि जे मडार्न ड्रेस गानथों नङा होमबा दा दख'ना बायदि जोंहा GI टेग जिअग्राफिकेल इन्डिकेसन जे जोंहा GI टेग मोनबाय दख'नाया थारैनो बिथांमोना बेखौ बुजिनांगोन आरोखि हारिनि थै दंबा बर' हारिनि सेन्टिमेन्ट दङब्ला दा बे बिथां सानैयाहाय दा बिथांमोना गावसोरखौनो बारजोन होनानै लादोंमोन नङा होमबा दे नोंथाङा बेखौ खोनासंग्रोलाय जोंनि लांदां भिडिअ नांगौ नोंसिनो I'm a 26 years old virgin मानसिफोरना लांदां भिडिअ थायो नामा फाग्लानो आंनि ब्लेक कब्रायानो बेमा सोंथेजोबनानैसो दङ दासिमबो आंनि AK-47 लडानो जायाखै मारै गावनांगौ जाखो फाग्लालाय
जोंनि लांदां भिडिअखौ मारै मोननांगौ आं बारजिनसो जों सानैबो बारजिन मानसिफोरना लांदां भिडिअ थायो नामा फाग्लानो आरो नोंसिनि एफाबां लांदां भिडिअ नांथारगौबा लांदां भिडिअ बानायनो थाखाय फैसा थाखा नांगौब्रा नोंसोर मिथिया नामा माथो नोंसोर मिनिथावना आरोखि बिथांमोना मिनिथावना बाथ्रा रायलायनाय मिनिथावना गावसिनि जाम्बा जाम्बि आखुखौ जाम्बा जाम्बि केरेक्टारखौहाय दिन्थिनानै लाबाय जों बर' रायजो राजाफ्रा जाम्बि जाम्बा नङा होमबा बयबो मिथियो हायोबा बिथांमोना मोजां भिडिअ शेयार खालाम दा मोजां सेन्टिमेन्टजों मोजां दा सोरखौबा सोलायलांहोनो नाजानाय जे ससियेलनि थाखाय समाजनि थाखाय दा मोजां भिडिअ बानायना हगारना होमबा नोंथांमोन दा बिथांमोना बेफोरबायदि गावसिनि एटिट्युड लेभेल हाइ लेभेल गावसिनि जाम्बा जाम्बि केरेक्टारखौ देखायनो थाखाय बेबायदि भिडिअ बानायनानै हगारनाय जे इउनिफर्म बुंनाय जे बे सोदोब जे दख'नाखौहाय थारैनो बिथांमोना बर' हारिनि थै गैया खोमा दा बेबायदि बाथ्रा बुंदों दख'नाखौहाय रेसपेक्ट होनानै बाथ्रा बुंनांगौ आरोखि नोंथांमोना बुङोब्ला दा दख'नाया जोंनि ट्रेडिसनेल जोंनि हारिया बेजोंनो सिनायथि नङा होमबा जोंनि आइजोफोरनि सिनायथि बा जोंनि हारिनि सिनायथि कालचारनि सिनायथि बियो दख'नाया मोनबेसे आगर दं नोंथांमोनाथ' बेखौनो मोनथिया मोनबेसे रोखोमनि दख'ना दं बेखौ नोंथांमोना मोनथिया थारैनो दख'नानि गियान दंबा दख'नानि सायाव जे बुजिनाय दंब्ला जे गानग्रा जोमग्रा ट्रेडिसनेल ड्रेस जोंनि गामसा आर'नाइ गामसा जोमग्रा बेफोरनि सायाव नोंथांमोना नलेज दंब्ला बेबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन आरोखि जे बिनि सायाव नोंथांमोना गोथौयै मोनथियोब्ला नोंथांमोना जाहा थाहा बेबायदि जे पस्टआवहाय जे टाइटेल होनाय जे रायजो राजाफ्रा नुनानैनो बेखौ मिनिखागोन दा रायजो राजाफ्रा बयबो जे बिथांमोनखौ बुंदों नङा होमबा रायजो राजा बिथांमोना गावसिनि जाम्बि जाम्बा आखुखौ दिन्थिनाय लेभेल दिन्थिनाय दुनियानि जाम्बि जाम्बासिन होनबा बिसोरनो थारैनो बिसोरनो दा लाजिनाय गैयै जे बेफोरबायदि जे भिउसनि थाखाय बेबायदि जे आलादा रोखोमनि भिडिअ बानायनोब्ला जे शेयार खालामनाय मोनसे समाजनि थाखाय भिडिअब्ला बे बेलेग खोथा मोजां भिडिअ बानाय समाजनि थाखाय नोंथांमोना जे मोजां भिडिअ बानायनो लुबैदोंबा आरो नोंथांमोना सोरनिबा कमेन्टफोरखौ लानानै जेबो गोनो गोथो जानांगौ गैया आरोखि जे नोंथांमोना भिडिअ बानायग्रा समाजखौ सिबिग्रा समाजनि मोजां भिडिअ बानायग्रा नोंथांमोना जे समाजखौ बुजायग्राबा बे फोरोंग्राबा नोंथांमोना बे मोनफा मोननै कमेन्ट गाज्रि हरनाय नोंखौ सोरबा हेड स्पिच होनाय नेगेटिभ कमेन्ट होनाय जे बेफोरखौहाय नांजानो आरोखि जेबो जाय मानसिया बुजिनो गोरों जाय मानसिया बुजिग्रा दा बेफोर जाम्बा नङै मानसि दे बेफोरो बुजिखायो आरोखि बे दख'नाखौ लानानै बाथ्रा बुंलायलायनाय जे सोरजोंबा नेगेटिभ कमेन्ट खालामजानानै दा दख'नाखौनो जे जोंनि बर' माहारिनि आइजोफ्रा जोंनिनो बे आइडेन्टिटि दा बेखौनो नोंथांमोना असनमान खालामनाय बायदि बाथ्रा बुंनाय आरोखि थारैनो बेयो दुखुनांथाव आरोखि माहाय जे बिथांमोनाव बोरै बर'नि थै थानाय बेफोरबायदि बाथ्रा बुंग्रा मानसिनाव थैब्लाबो बर'नि थै थाया आरोखि थारैनो बिथांमोना बङाइगाव थायो होनदों जे बर' हारिनि गानग्रा जोमग्राफोरनि सायाव बेबायदि इनाय बुंनाय भिडिअ बानायनानै बुंथारनांगौब्ला बुंनांगौ बायध' थाबा दख'नाखौहाय जे जेबो बुङालासिनो दख'नाखौ रेसपेक्ट होनानै दा गुबुन बाथ्राजों नोंथांमोना बुंनांगौमोन आरोखि नोंथांमोना वेस्टार्न स्टाइलनि जे ड्रेस गाननाय दा मडार्न जुगनि जे गाना मानो दा दख'नाखौ रेसपेक्ट होनानै जे बाथ्रा बुङोब्ला बेयो गाहाम जागौमोन आरोखि जे बिथांमोना गावसिनि जाम्बा जाम्बि आखुखौ थारैनो दिन्थिनानै लाबाय जों रायजो राजाफ्राथ' बयबो मिथिखायो नोंथांमोन थारैनो जाम्बा मानसिफ्रासो एसे नेगेटिभ कमेन्ट होनायखौनो देहायाव नाङो बुजिग्रा मानसिया बेफोरखौ जेबो साना ओरैनो जास्ट सिम्पोलसो सानो दा बिथांमोना बुजिनो रोङै एसे जाम्बा जाम्बि मानसिफोर जे गावसोरखौनो बेबायदि गोरों जे हाइ लेभेलनि बुंनानै लाग्रा लाजिनांगौ आरोखि बिथांमोना जे बुजिग्राबा लाजिसिगौमोन आरोखि थारैनो बिथांमोना बुजिनो रोङा दा बेनिखायनो लाजियाखै दा पस्टनि टाइटेलावबो बुंदों आरोखि जे लाजिनानै मा जानो लाजिनानै मारै मोनजानो दा बेफोरबायदि पस्टनि टाइटेलावनो जों बिथांमोनखौ बुजिखायो मोनथिखायो दा बिथांमोना गावसोरनो गावसिनि जाम्बा जाम्बिखौ दिन्थिनानै जे बेबायदि कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोनानै जे समाजावहाय गुबुंले थासारि लाबोनो नागिरनाय दा जाम्बि जाम्बारखि गावसिनि जाम्बि जाम्बाखौ सिनायथि होनाय दा लिना ब्रह्म आरो बे मा नियन ना मा होनोमोन नामाहाय नोंथांमोना नायदो आं मानसिखौबो बांद्राय नुफेरा बिसोरखौहाय थारैनो नैबे हिन्जावखौ एसे नुलाबायोमोन आरोखि लिना ब्रह्मखौहाय ना लिसा ब्रह्म आरो रायजो राजा नोंथांमोन जोबनायाव आं बुंनो सानगोन आरोखि जे नोंथांमोननि सिगाङावहाय जे बिथांमोना गावसिनि
जाम्बा जाम्बि गावसिनि जाम्बा जाम्बि बुजिनो रोङै जे हाफ माइन्ड जे बुजिनाय गावसिनि बेखौ जे फोरमायनानै लादों आरोखि बिथांमोनाहाय दा बेखौसो दिन्थिनाय जादों। बुंनायनि बाथ्राया गोबां दं नङा होमबा, गोबां रोखोमनि जे बुंनो हायो। दख'नाखौ रेसपेक्ट होआलासिनो नेग्लेक्ट खालामनानै बुंनाय, बिथांमोना जे वेस्टार्न स्टाइलखौहाय जे मोजां मोनो, दा बिथांमोना जा दख'नाखौनो रेसपेक्ट होनानै जे वेस्टार्न स्टाइलखौहाय जे बुंबाबो मोजाङाव बुंबाबो जेबो नङा आरोखि, दा नेग्लेक्टआव दोननो नाङामोन आरोखि। थारैनो बिथांमोना दख'नाखौ लानानै बेफोरबायदि भिडिअ बानायनाया समाजावहाय गावसोरखौनो जे सेलेब्रिटि होननानै जे खालामनो सानदों, गावसोरखौहाय लाजिनो रोङै जाम्बा जाम्बि जे बिथांमोना थारैनो बेफोरबायदि जे सिनायथि होदों आरोखि गावसोरखौनो। लासिं सिं नोंथांमोन जे गावसिनि जाम्बा जाम्बिखौसो जे दिन्थिनानै लाखानाय जाबाय बिथांमोनाहाय। मा बुजिनो जे बेफोरबायदि पस्टनि टाइटेलावनो जे बेफोरबायदि लिरनानै बुंनाय। ससियेल मिडियासो बे नङा होमबा नोंथांमोन, ससियेल मिडियासो, ससियेल मिडियाखौ बयबो बाहायो उन्दै उनलानि बे खोथा गैया। जों वार्ल्डआवनो ससियेल मिडियाखौ नायो, खम जारला नोंथांमोन गावसोरखौनो जे हाइ लेभेलनि साननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय जे गावसिनि जाम्बा सेन्टिमेन्ट, हारिनि थाखायथ' जेबो सेन्टिमेन्ट गैखाया, गावसिनि जाम्बा जाम्बिखौसो दिन्थिनानै लानाय, गावसोरखौनो फेमास खालामनानै लानो दा बेफोरबायदि बाथ्राजों जे बिथांमोना ससियेल मिडियाआव फैदों। दा आं बेखौसो सानगोन आरोखि बिथांमोनखौहाय। नोंथांमोना बुजिनो गोरोंब्ला रावनिबो अपिनियनखौ जेबो साननाय नङामोन आरोखि। नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि भिडिअ बानायलांबाय थागौमोन। जे आरो बुंनांगौब्ला नोंथांमोना जे दख'नाखौ, जे हारिनि दख'ना गामसाखौ लानानै बाथ्रा बुंनायावहाय जे नोंथांमोना मोजाङै रोखोम बुङो आरोखि। जे गाज्रि रोखोमनि बुंनाया जे नोंथांमोना जे दख'नाखौहाय जे नेग्लेक्ट खालामनाय बायदि बाथ्रा बुंनायासो जोबोद गाज्रि जादों समाजनि थाखाय। नोंथांमोना समाजाव गावसोरखौनो मोजां दिन्थिनानै लानो लुबैदों सानदों नामा? बयबो रायजो राजाफ्रा मिथिखायो आरो गावसोरखौनो बिराद गोरों, हाइ लेभेलनि एटिटिउड गोनां बेबायदि देखायनानै लायो। थारैनो रायजो राजा बिथांमोना बयबो जाम्बि जाम्बा होनो बेखौ, बिदिखौ जाम्बि जाम्बा जा हाफ माइन्डनि मानसि, अभार स्मार्ट देखायनो नागिरनाय, बारा बुजियै, दा बेफोरबायदि मानसियानो बेबायदि जायो आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोनाहाय नोंथांमोननि साननायखौहाय जे कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि, नोंथांमोना मा सानदों।